हामबाय होनदों नोंथांमोननि बड'लेण्ड रादाबखौ जोङो बेबायदि समाव लोगो मोननायनि थाखाय जोङो 2024 सन बे 2024 सनाव जोङो जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ बेबायदिनो न'खर न'खर जों थांनानै जोङो साखि होबायो बे साखि होबायनायाव जों खमबाबो जों 166 घर दङ जोङो बे 166 घरखौ जोङो गिदिङै गिदिङै दिनै 28 तारिख बे 28 तारिखआव जोङो जोबथा फोरबो मानिबाय आरो बे फोरबो मानियाव गोबां आइजोफोर युथफोर आरो बेबायदिनो जोंनि व्यक्तिफोर जेनेबा जोंनि दैदेनगिरिफोर ज' जानानै जोङो बेवहाय मोजाङै फोरबो फालियो आरो बे जोबथा फालिनायाव बयबो बाहागो लानानै रंजायो आरो बिराद मोजां जायो ओंखायनो बेखौ बयबो सापर्ट खालामनायखाय जों बेबायदि प्रग्रामखौ खालामदों आरो जोङो गिर्जानि आन्दाराव 167 जागोन आरो देग्लाय 67 167 आरो बेवहाय नैबे लास्ट मोसानायाव जोंनि बे गिर्जानि अनगायैबो माखासे गिर्जारिफ्रा गुबुन गुबुन मण्डलि होननानै बुङो जों बिसोर लोगो लाफैदेरबावो आरो जोङो एकदम बेखौ रंजा बाजायै बारो न'खर न'खर बयबो बायदिसिना जानाय लोंनायखौ होनानै आलासि थांबानो जाहो लोंहो जोङो गोजोननाय बा रंजाहोयो आरो फैगौ 2025 मायथाइखौ नोजोर होनानै आरो बेबायदिनो जोङो दा बेखौ मिजिं थिदों जोंनि बासायगिरि इसोर आफाया जोंखौ फैगोन बोसोरावबो जेरै 2024आवहाय जोंखौहाय जेरै मोजाङैनो बर'दिनखौ फालिहोबाय बेबायदिनो जों 2025खौबो जोंखौ बोसोरसे मोजाङै दैदेनलांनानै जोङो फैगौ 25 तारिखआवबो 25 सनावबो जोङो इसोर आफानि बे जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ मोजांथारै फालिनो हागोन होननानै जों मिजिं थियो आरो मानगोनां नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनदों आरो जोंनि बे 2024 मायथाइनि गेदेर साननि मुङाव नोंथांमोननि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय माबायदि रंजादों नोंथांमोना जोंथ' बे गेदेर सानावहाय बेबायदिनो बारग'लांनाय बोसोरफ्राव जेरैबायदि जोङो गोबां मोसानाय मुसुरनाय आरो बेबायदिनो इसोरनि बानिफोरजोंहाय जोङो गोबां रंजादों गुबुन बोसोराव जेरैबायदि जोङो रंजादों बेबायदिनो जोंबो बे बोसोरावहाय जोङो इसोर आफानि गेदेर अननायजों जोङो मोजां देहाफोरखौ लानानै जों गोबां रंजानो हादों।